Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So नोंथांमोनाथ' मिन्थिखादों जेनेबा जोङो जा जिउनि फैसालि मिउजिक भिडिअ बिनि शुटिंनि थाखाय चेरापुन्जियाव फैदों होननानै ओमफ्राय जायफोरा मिन्थियाखै बिथांमोना आंनि प्रिभियास ब्लगखौ नायहैबानो जाबाय आरोना जेराव आङो एसे क्लिप्सफोरखौ मार्ज खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामदों. So नोंथांमोना फार्स्ट बैखौ नायगोर बिनि उनाव बे ब्लगखौ नायनो हागोन आरोना. ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय so that जेब्लाबो आङो गोदान भिडिअ अपलोड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेशना सहैगोन आरोना. So दायो आङो नोंथांमोननो एसे क्लिप्सफोरखौ दिन्थिलांबाय थागोन जोंनि शुटिंनि जा बिहाइन्ड द सिन जोङो माबोरै मा खालामदों. So बियो मोनसे लकेशना बिराद प्रिटि लकेशन आरोना पुरा ग्रिनारिमोन आरोना बिराद मोजां नुदोंमोन लकेशनखौ. ओमफ्राय आरो बियो एक्चुअलि डेन्टलेन्ड फल्स थांनाय लामानि गेजेरावनोमोन आरोना. ओमफ्राय जोङो शुटिंखौ डेन्टलेन्ड फल्सनि जा खाथि खालानि लकेशन बेयावनो फोजोबजोबनाय जादों आरोना मानो होनोब्ला आंनाव सानसेनिल' टाइम दंमोन नालाय बे सानसेनि गेजेरावनो कमप्लिट खालामनांगौमोन आरोना मानो होनोब्ला नेक्स्ट डे आङो थांफिननानै डिउटि खालामहैनांगौमोन नालाय बेखायनो जोंनि टीमा जेसेबां हायो बयबो 100% एफर्ट होनानै बे मिउजिक भिडिअखौ सानसेयावनो कमप्लिट खालामदों आरोना. स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांदो. Guys, dress change खालामबाय ओमफ्राय दा खानाय हगासिनो हेयर स्टाइला बेसेबानो बिकज टाइम गैया सानसेयावनो गासिबो शुटखौ बे मिउजिक भिडिअखौ सानसेयावनो कमप्लिट खालामदों जोङो आसरित एथ'ग्राब स्ट्रागल खालामदों. नोंथांमोना मिउजिकखौ उनखिजा खोनासंगासिनो ना माने खोनागासिनो ना बेनो गाना 힘들. जोंना मेकआप आर्टिस्टआ नै हेलौ Kairin kan kabuk tata. Iri tanung atia iri kelari iri. Aksi siola le. Oreo. Masih mau jalan. Bubutar dah nunggu bubutar. Akhirnya kalau stop bubutar. Bubutar. Deh. Oreo. Oh akhirnya kalau ikut nikah tuh. Bukan ini akhirnya keluar. Orista Oreo. Ready? Start. Ready? Roll. Roll. Tidak apa ini hombai ini nol jelas ibu. Ya bawa dimple drone kerja di kamera itu lah. Ready? Ready kan? Roll. Karo. Pam deh. Bari dulu ya. Di sini sama untuk mai dia dah hari. Tunggu. Yang pada bulan ini kan. Tunggu. Siri. Oh iya sama. Ini lah begini nih lah. Oh ini nomor sana sampai. Masih kita tahu pulang baca kaki. Nama ke siapa? Itu. Tidak. Karo. Ini sana ke depan. Tangan ke depan ini. Atau wanita ini pindu kalam. Saya nak ini gede besar pintu tangan. Nunggu kita bawa beta. Oh. Baik, ro. Ready? Box ko dia konta begini. Roll. 1 2 3 4. Yo opposite movement nama. Bapak ya? Thang paling. Down lah isi.
बेयाव थादों फुजा थांनांला लेवार दं दा इसिना देन्जार लेवारा दर गैयालियाव saya masa dalam tidak hari ini. Bukan na? Oh, ini lap na ni. Tadi ni kamera kerja pun kabar sama sama ni. Kau saya kau mbak, ni kisah lagi ada. Ada dekat sini जानाय मोनजानाय मोनलोङैनि दुखु मिटिं जादों दिनैसिम नै दाबो मोनजायाखै सानसे रुटि पुरिजोंनो थांनानै दं थैथ'वाखै आं माबा मोनजादो एकदम खालि जाबाय उदैया खालि जाबाय नोंनालाय आंना फुल नोंथ' जाबायलै वाव मारहिन गोलै माथो सानैखौबो ना हसाव माबा खालामदो स्वच्छ भारत अभियान चलो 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 ड्रोन रेडी ड्रोन जो नायनायाव बा 3 मिनिटावनो जोबो नामा ओमफ्राय खालामनायाव बाय साननै सानथाम माने खानानै दोनबाय दोननानै बारे बारे ओरै खननै खनसे दोननांगौ एसे माबानानै दोनबाय ओमफ्राय लासै बोखायफिनबाय बेयावबो एसे रमान्टिकआवबो रमान्टिकआनो गोजा गासिबो बैदि हमनानै थिखांदो बेयावबो रमान्टिक आथिंखौ ओरै थिखां उजिया ओमफ्राय चलो आप लोग चलो इधर दे माबाजों खनसे लाना दोनगोन सानदो केमेराजों होमबाथाय केमेरायाथ' ओरैसो थांनांगोनलै इयाव रेस्ट लागोन माबा जानो रेस्ट लागोन थांनाय बे लास्टआव स्पट टाइम जायो खाथारो ना मोनसे सब्द हासियावनो फोजोबबाय नै फिसा इदि जायो थारमाने एबारनिफ्राय समावखौनो हाबगोन बे मोनायाव फैना थाखागोन सेरापुन्जियाव आरामसे मोनायाव मोनफैनाय बेखौ लाबगोन अमा बेदर लाबगोन लाइथुमखौ लाबगोन अमा गोरान लाइफ्रा एवग्रा ओइ नोंहा आं नेक्स्टफोर लाबखागोन गेस्ट लाबोना एकदम सिन्था गैया क्लासावसो दोनफैयाबाय औ आंबो माबाखौ लाबोनो थांनानै इदि ना इदि हमनानै ओरैजाबो लाब ओरै लां नै बिना बुथुनो ओरै लां ओरै दख'ना बरिया दख'ना साइज खिन्थु खोमसिबाय गोजाखै नोंसोरखौ गोजाखै नै सासे जोंहा मा गैया सुइटार गैया जों गानबाय आरो नैबो गानबाय गोजांबाय ब्रायो बुंना लानो हायाखै इखौथ' नांखागोन सेंग्रा मानसि हिसाबै जेनेबा सिख्लाफोरनो होनांगौ औ येस भिडिअ लानाङाब्रा भिडिअ लानाङाब्रा केमेरा अफ मा गोजांनायलै बेलाय बहानि गोजांनाय बेलाय शिलंनि खोमसिबायना दहाय सानावसो मोजांमोन गाइस खोमसिबाय ओमफ्राय सानसेयावनो मिनिलांदोंलै सानसेयावनो पुरा बे मिउजिक भिडिअनि शुटखौ फुंनिफ्राय हरसिम कमप्लिट दा खोमसिबाय थेवबाबो लागासिनो एसे जा हायो ओमफ्राय नै आंना केमेरामेना नै गेदेरथार नामा केमेरामेना नै आंनि बिहाइन्ड द सिन्स लाना होग्राया बेसोर दायो नैयाव लानो नागिरदों शुटखौ